हेलो रायजोफोर दिनैहाय दंफैलायबाय खैला मैला नैबेयावहाय दिनैहाय गोबां रायजोफोरनोहाय हानि फाट्टा रानगोन होननानैहाय खोनानो मोन्दों दा माबायदि रानो माबायदि मोनलाङो बेफोरखौ नोंथांमोननो एसे देखायलांनोसै Sinan Bosumataरि dong ya, Sinan Bosumataरि Saunsi Nazari. Mana mana? Apa pernah aja pun? Saunsi kita juga nggak cari kabar kita pergi sana dulu. Asal deh. Saunsi, anak lu pergi Saunsi Nazari. Sampai berapa? लोगोसे जोंनि D-फसलनिफ्रायबो नांगौ फैदों D-फसल अनजुलिस नार्जारि सानजला बसुमतारि दे हावरिया मा जादों लोगोसे जोंना लुकास नार्जारि ओरैहाय फैदों अमरसन ब्रह्म सारखौबो Santola Bosumataरि ada di mana? Santola Bosumataरि boleh? Santola boleh. Jana DLC ni member Hani jadi Forest FR ini online ni. Biasanya akan diperlukan ada ada. Sampai lagi saya hari apa hasil dia berdoa orang. Okay. Apa kau nak aja boleh? Saya pilih cari. हमारे अर्जुन कोऑर्डिनेटर बिठाना गौतम बसुमतारि बिथांनि फ्रायबो लादों लोगोसे आबो अन्नानै जायफ्रा फैबाय बिथांमोननिफ्राय होबाय थादों जायफ्रा जोंना रेन्जार सारनि बिथांनिफ्रायबो नाजावगासिनो एसे बेसे खालामनो हायो गांसे हरनानै नाथाय दं लेन्ड एडभाइजारनि मेम्बार होबाय दे लोगोसे जोंना मेइन मानसिया दं GIS मेप खालामग्रा अर्नब बिथांखौ बेगनिया दा लांबाय थाबाय मालि बिथिनिफ्राय अर्नब खालामनांगौ आदै मोनबाय ना बाय माबायदि मोनदों गोसोखौलाय मोननानैथ' गोसोआ बिराद मोजां मोनदों जों दा जोङो बहुद गोबाव जाबाय बिटिसि सरकार जानानै नाथाय बिटिसि सरकार जानायाव जों जेबो मोनथायबो मोनाखैमोन दा नै प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर सरकार जाबाय जों लोगो माने हानि फाट्टाखौ मोननाय जाहैबाय दा जों हानि फाट्टाखौ मोननायजों लोगोसे जोंनि गोसोआव बा जोंनि गामियाव प्रत्येक जन मानसियानो माने हानि फाट्टाखौ मोननाय लोगो जों दा गोजोननायखौ मोनदों आरो बेखिनियानो जोंनिफ्रायबो कंग्रेसुलेसन आयंनिलाय आयंनि मोनथ'वाखै आरो माबोरै मोनदों गोसोखौ ने मोनबाय जोंना प्रमद बर' सार दैदेननायाव जोङो हानि लेखाखौ मोननो हाबाय गोदो 17 बोसोरसिम बिपिएफआ सलायदोंमोन हाग्रामाया माने हानि सोमोन्दै बे जेबो गैयामोन दा जोङो प्रमद बर' सामलायनाय बिटिआर सरकारा जोंनो गावबुराफोरनो होजोबबाय दा रानगोन सुबुंनो गामियाव जेसेबां मानसि दङ बिसिनोबो रानजोबगोन लासैनो जों दा बिटिआर सरकारा लासैनो आवगायलांगासिनो दङ आङो बिनि थाखाय बिराद गोजोननाय मोनदों आरो जोंनि बिटिआर सरकार प्रमद बर' दैदेननाय बेनो आंनि गोजोननाया मा गामिनिफ्राय आदै आनन्द श्रीपुर होनो आंनि दे आदै फंनैसो खोथा माबायदि मोनखो गोसोखौ गोसोखौथ' मा होनबावनो जोबथा मोजां मोनबाय हानि लेखा मोननाय हिसाबै फाट्टा जाखाबाय दा बिटिआर सरकार जोंना बे माबा प्रमद सार होनाय हिसाबै आवगायाव बिसिबां माबा बिपिएफनि आमोलाव होनो होनबाय गैया बयबो आसा खालामदोंमोन बिराद फैसा खरसा जाबाय दा बिटिआर सरकारनिफ्राय अननानै रायजो राजाफोरखौ अननानै मोजां जों लेखा मोनबाय संसार जानायाव जों गोजोननाय जासिगोन आरो आं बेखिनिखौनो बुंबाय नियादि फाट्टा जाबाय दा औ नियादि फाट्टा जाबाय
आयंनिलाय आयं माब्रै गोसोफ्रा माबायदि मोनदों मोजां मोनबाय मा गामिनिफ्राय आयं आनन्द आनन्द दे जोंनि आनन्द मिथिं जानानै रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय